हेलो गाइस नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे Swrangmix चेनेलाव बराय हरनाय जाबाय। आं दिनै लावबारियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर थांगासिनो दं माने दिनै अखा हानाय नालाय हरावहाय बहुत हाबाय आरोना अखा गोबां हाथारबाय ओंखायनो दैया माबसे जाना दं नामा दैफोरा लोमदों नामा इखौ नायनो फैदों। ओंखायनो नोंथांमोना नायलांबाय थाबा जाबाय ना लोगोफोर। नै लामायावहा बोहैलायदों आरोना दैया नै नायना ला मायावहा लोमनाय दैफोरा बलान बायदि जालायबाय आरोना नै इदि बोहैलांदों आरोना लोगोफोर नै दैया नायना ला ओमफ्राय नै बै दुब्लियावबो लोमबाय आरोना इथिंबो नै दै जादों खिन्थु बाकियाव जायाखै आरोना लोगोफोर नै अखा हाबाबो मानोना बेयाव जानायनि जाहोना जाबाय मायावहा दै थेर फैदों नालाय ओंखायनो बे दैया माने पार जालायलायबाय आरोना पार जानानै ओमफ्राय दुब्लिथिं मोनहैदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। थ' दानिया थांनोसै बारियावहाय माबोरै जाना दं आरोना बेखौ दिन्थिगोन। बहुत दिन जाबाय आं नोंथांमोननि सेराव फैया दिनै फैबाय आरोना प्रथम लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नै लामाया बिदि जादों आरोना धुलाफोरा गैला। आरोबाव दा नायसै सना गोदै रावजों दा रायज्लायसै आरोबाव दा नायसै सना गोदै रावजों दा रायज्लायसै नोङो नायबोला रंजाखाङोमोन नोङो मिनिबोला खुसि जायोमोन नोङो नायबोला रंजाखाङोमोन नोङो मिनिबोला खुसि जायोमोन नांलिया फैफिननो सना नांलिया फैफिननो सना गुबुननि अननायखौ गारना आरोबाव दा नायसै सना गोदै रावजों दा रायज्लायसै। नै लोगोफोर दरजाया बेमोन आरोना बारियाव हाबग्राया दै जायाखै आं दा बेथिं दरजा खुलिला खस्थ' नालाय दोंथाम रसा खुलिनांगौ लोगोफोर। बिथिं लामाया बेमोन खिन्थु रसा दोंथाम खुलिनांगौ आरोना ओंखायनो आं बिथिं हाबलिया ओमफ्राय गिलिरबो नालाय दरजाया आं हारसिंलाय मादै थिखांगोन आरोना लोगोफोर। ओंखायनो नेक्स्ट लामा दं बिथिं थांसिगोन आरोना जेनेबा अपेन लामा आरोना जेनेबा बेरानि बिथिं बागान दं नालाय नै नायना ला बे बागान आरो बे बारि ओमफ्राय बिथिं नै दङ आरोना बिथिं थांसै आरोना नायबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ देखायगोन आरोना एबार प्रथम आरोना प्रथम खेथियक जादों आरोना जेनेबा माइफोरनि गायखाबाय थायो जेनेबा बाम खेथि मावामोन आरोना देग्लाय प्रथम बाम खेथि मावदों आरोना लाव दुब्लियावहाय बे हायाव माने दै जाया आरोना दैज्लाङावहाय बारा लोगोफोर फैयोथ' दै बिथिं आलि दं नालाय आलिखौ थेना होबा माने बिथिं फैनाय नंला दैया दा ओमफ्राय दा जुदि आलि दानना होबाथाय पुरा दै हाबफायो आरोना ओमफ्राय बेवहाय माइ जाया नालाय लोगोफोर माइ जायोथ' जानाया बे बागान दं नालाय बागानथिं थांजोबो आरोना सेर मेरायलाङो बिथिं एन्जर खुरजोबो जिं जिं पुरा एन्जर खुरो आरोना जेनेबा दैखौ लाखिनो हाया थाब माने नोङो जेनेबा दा जोङो माइ गायखांनानै थेफायबाथाय आरो लोगो लोगोनो गाटा जाफिनना थायो आरोना घन्टासेनि उनावनो लोगोफोर। ओंखायनो मा बुंनो आरोना लोगोफोर ओंखायनो देग्लायनिफ्राय बेखौ बारि सिस्टेम बनायना दोननोसै आरोना लोगोफोर। ओंखायनो दानो नोंथांमोनखौ देखायलांनोसै लामा माबोरै जाखो आरोना आंबो बहुत दिननि उनाव दिनैसो फैदों बाखिथ' खामानि न'नि मानसिफ्रा नायबाय थायोमोन आंबो न'आव थानाय जाया नालाय बारा बायजोआव एसे थांबाय थानाय जायो खामानिफोरावहाय ओंखायनो दिनै सम मोननायाव फैबाय आरोना लोगोफोर एसे थान्दाबो दिनै नायबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ देखायलांसै आरोना लोगोफोर। मामबाय जोब्बाय आरोना लोगोफोर बेखिनियानो एसे कालार बेलेग जादों।
लोगोफोर फिथाइ थाइबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ देखायगोन नै लोगोफोर इदि थाइबाय आरोना लोगोफोर फिथाइफोरा इथिंबो दङ बे बिफोरावबो दङ आरोना लोगोफोर नै ओमफ्राय खिन्थु लोगोफोर सोरबाथा आरो बहुत सिनियर दङ खेथियकफोर बुंना हरबानो जाबाय जेनेबा हा नांदों आरोना अखा हानानै हाब्रुफोर बिथाइफ्रा माबासे जायो नामा माबासे बेराम सेराम हमो नामा बेखौ नोंथांमोना बुंना हरबानो जाबाय मोनथिबाय लोगोफोर नै आरो सिगां थाइनायफ्रा सेवदो आरोना लोगोफोर इयाव नै नायना ला मोननाय बायदि जालांदो बेलाय बिदि जादों आरोना लोगोफोर बेखौ बुंना हरबानो जाबाय सलिउसन मा दङ नोंथांमोना मोजाङै बुंना हरबानो जाबाय माबोरै फाहामनो हागोन बेखौ आरोना लोगोफोर बिदि थाइदों आरोना लोगोफोर नै थाइनायलाय थाइजोब्बाय गासैबो लोगोफोर हरबानो जाबाय लोगोफोर माबोरै जादों खेथिया प्रथम आरोना लोगोफोर प्रथमबाबो माबोरै जादों नोंथांमोना कमेन्टआव जनायहरबानो जाबाय जुदि आरो बेनिसाय मोजांसिन खालामनो थाखाय आरो माबसे साला हरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दे जा बुंदोंमोन फिथाइ फसल मोजां आरो थाहोनो थाखाय माबोरै खालामनांगौ सेवनायफोरखौ आरोना लोगोफोर बेखौ मोजाङै बुंना हरबानो जाबाय लोगोफोर बेखिनियानो आरोना लोगोफोर नायफैबाय अखाया दैया लोमाखै दैयाथ' नै एसे जादों ड्रेनफोरावहाय दङ खिन्थु दै होनो खारग'बाय आरोना लोगोफोर नङाबा जों सानबाय थानायमोन दै होनांसिगोन होननानै खिन्थु भगबानाबो बहुत अनबाय आरोना लोगोफोर अखा हाना होबाय नालाय दा दै जाबाय दा दै होनो दरकार गैलिया ओंखायनो आं दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो फोजोबसै आरोना लोगोफोर नोंथांमोना माबोरै नांखो भिडिअखौ नायनानै जुदि भिडिअखौ नायना मोजां नांदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय बेयाव दोनबाय।